बयनिसिमबो खुलुमहरबाय। लोगोसे बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। आसाम सरकारा फैगौ 1 सेप्तेम्बर खालारनिफ्राय गासै सोलोंथाइ फसंथानफोरखौ खेवना होनो बिथांखि लादों। मख'नो गोनांदि आसामनि सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि रनज पेगु बिथाङा गुवाहाटीआव खौरां बिजोंनि गेजेरजों दिनै अदेबानि बृहस्पतिबाराव रोखा खालामना होदों। आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि रनज पेगु बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला फैगौ 1 सेप्तेम्बर खालारनिफ्राय गासै फरायसालिफोरखौ खेवना होनायजों लोगोसे फैगौ शुक्रबार अदेबानि गाबोननि साननिफ्राय कर'ना भेक्सिन थुनाय हाबाफारि बानजायनाय जागोन होननानैबो मिन्थिहोदों। गाबोननिफ्राय सोलोंथाइ बिफाननि थाखाय जुनिया कर'ना भेक्सिन थुनाय हाबाफारिखौ ब्लक एलिमेन्टारि एडुकेशन अफिस, जिल्लानि एलिमेन्टारि एडुकेशन अफिस, इन्सपेक्टर अफिस आरो इउनिभार्सिटि केम्पासआव बानजायनाय जागोन होननानै मिन्थिनो हादों। बेराफारसेथिं सोलोंथाइ मन्थ्रि रनज पेगु बिथाङा मिन्थिहोबावनाय बायदिब्ला फैगौ 1 सेप्तेम्बर खालारनिफ्राय फरायसालिफोरखौ खेवना होनायनि एसअपि महरै फैगौ 3 आगस्ट खालारसिमहालागै फोसावना होनाय जागोन होननानैबो बुंथियो। दिनै बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय निकासि जौमा फरायसालियाव बर्मानि 64 नं एसएसबिनि बानजायनायाव पेरामिलिटारि आरो आर्मि थिसनथाइ होनो थाखाय फोरोंथाइ होनो मावबादा बेखेवनानै होदों। मोनथिनो मोननायाव बे मावबादायाव खारनाय बारनाय आरो लिरनाय साखोन-सिखोन लाखिनायनि फोरोंथाइ होनायनि अनगायैबो माखासे गियान फोरोंनाय जागोन होनना मिथिनो हादों। लोगोसे बे हाबाफारियावनो बाहागो लानो हादोंमोन बाक्सानि एसएसपि राजेन सिंहजों लोगोसे एसएसपि बिफाननि जोहोलावफोरा। आरोबाव गुबुन खौराङाव फैबावदो। कक्राझार सहरनि साखाथि खारगामियाव गोदानै लुफुंनाय आयेन फरायसालिमाखौ दिनै बिटिसिनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ बेखेवनानै होबाय। मख'नो गोनांदि कक्राझार खारगामियाव गोदानै लुफुंनाय आयेन फरायसालिमाखौ थांनाय 2017 मायथाइयावनो बिटिसिनि बारग' गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथाङानो गायसंदोंमोन। बे हाबाफारियावनो बाहागो लानो हादोंमोन बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर प्रफेसर लाइस्राम लादु सिंह आरो जायगानि एमएलए लरेन्स इस्लारि, बिटिसिनि हाग्रा बिफाननि मावफुंगिरि सोद्रोमा रनजित बसुमतारी आरो कक्राझार आयेन फरायसालिमानो आथिखालनि गोरायुं प्रिथा ब्रह्मजों लोगोसे गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरि आरो आयेन फरायसालिमानि फरायसा फरायसुलिफोरा बाहागो लादोंमोन। लोगोसे बे हाबाफारियावनो बाहागो लानो हानानै खौरांगिरिनि सिगाङाव बिटिसिनि गाहाय मावफुंगिरि सोद्रोमा प्रमद बर'आ बुङोदि दिनैनि साना जोबोद बाख्नायथाव सान। कक्राझार खारगामियाव गोदानै लुफुंनाय आयेन फरायसालिमानि न' बिल्डिं बेखेवनो हानाया होननानै फोरमायो। गुबुन फारसेथिं बिथाङा खुंफुंजानो गोनां उफ्रा बिधानसभा बिसायख'थिखौ लानानैबो जेबो जिंगासिनांगौ गैया होननानै रोखा बुंथिनानै होबावो। थारैनो आगुनि बिसायख'थि बायदि गोख्रों जानाय नङा, नाथाय देरहाखागोना रोखा होननानै बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ दिनै खौरांगिरिनि गेजेरजों रोखा फोरमायनानै होयो। आरोबाव फैबावदो। चिरां जिल्लानि बिजनी महकुमानि सिङाव थानाय खैला-मैला बिसिडिसिनि सिङाव थानाय सिसुबारि गामिखौ जुब जुब अखा हाबाय थानायनि जाउनाव गोबां सुबुंनि न'-बां, बारि बागान, आबादथिलि बायदिफोरखौ खहा खालामदोंमोन आरो खानामाख्रा दैनि खुरखानायखौ होबथानो थाखाय बिटिसि सरकारा थांनाय बावैसो सान सिगां रायजो राजाफोरनि गोख्रों मददजों खानामाख्रा दैखौ गोजाम लामाजों दानगार हरनो थाखाय बिटिसि सरकारा गोख्रों खामानि मावनायखौ नुनो मोन्दोंमोन आरो बे खामानिया जोबनानैबो थांबायमोन। नाथाय दा खौरां मोननो हानायाव नागारनो रोङै जुब जुब अखा हाबाय थानायनि जाउनाव खानामाख्रा दै दानगार हरनाया बायफिनबाय होननानै मिन्थिनो हादों। मख'नो गोनांदि नागारनो रोङै जुब जुब अखा हानाय आरो भुटान रायजोनिफ्राय दै हगारहरनायनि जाउनाव खानामाख्रा दैया ओनसोलनि थागिबि रायजो राजाफोरखौ फिन आरोबाव खैफोदाव खोख्लैफिननो हमफिनदों। दानिया गुबुन खौराङाव फैदो। गुजरात साहित्य एकाडेमि आरो मटिभेशनेल स्ट्रिप्स थुनलाइयारि गौथुमा बोसोरफ्रामबो उदांस्रि सान थुनलाइयारि मान बान्था होबोनाय बायदिनो देग्लायबो थामहिनबा 2021 मायथाइनि उदांस्रि सानाव बे थुनलाइयारि मान बान्था मोननो हानायखौ फोसावबाय। बे थुनलाइयारि मान बान्थाखौ इंराजि खन्थाइ लिरनानै मुंदांखा जानो हानाय बनजार गोरा ब्रह्मआ आवथायनो हादों। मख'नो गोनांदि बनजार गोरा ब्रह्मआ गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय बल्लिमारि गामिनि रतन कुमार नार्जारी आरो बैसोमुथि नार्जारीनि फिसाज्ला। बनजार गोरा ब्रह्मआ इंराजि खन्थाइनि अनगायैबो बर' आरो असमिया मोनथाम रावजोंबो खन्थाइ सोरजियो। बिथांनि बर' रावनि खन्थाइ बिजाबफोरा जादों आंनि अनजालिया आंजों गोसो थोजायाखिसै। बे खन्थाइ बिजाबखौ 2016 मायथाइयाव बिथाङा दिहुनदों। बिनि अनगायैबो बिथांनि गुबुन मोनसे खन्थाइ बिजाबा
गोसोनि आयनायाव आं नुबाय थायो नोंनि मिनिस्लु महर। बे खन्थाइ बिजाबखौ 2018 मायथाइयाव बिथाङा दिहुनदों आरो सोनाब फैसालिनि जोमैयाव लरहायनाय अखाफोर बे खन्थाइ बिजाबखौ 2018। बेनि अनगायैबो मोदैया फोरमायो नोंनि गाबनाया खामनाय बिखानिमोन 2020 मायथाइयाव बिथाङा बे खन्थाइ बिजाबखौ दिहुनदोंमोन। दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै। गोजोन्थों।